तो हेल' लोगोफोर गुड मर्निं टु इउ लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर तो दिनैनि भिडिअआ ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर माने नैबे थाम्बनेइलाव नुनाय हिन्जावा माने गोमानानै दं आरो बिनि गथ'आबो गोमाफानानै दं आरो तो लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि माने मानसि गोमानाय जाथाया माने दासिमबो जोबनानै फैया दुखुनांथाव लोगोफोर नंगौना नङा तो मा होनबावनो लोगोफोर कि जाने सोरजोंबा थांफाबाय बा सोरबा किडनेप खालामबाय बा गावनो खामानि मावनो बाय बा मानिबा थाखाय थांबाय नै बेफोरबायदिबो जानो हागौ आरोना तो बे हिन्जावा माने गुवाहाटीयाव गोमाहैदों आरोना तो लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा तो नोंथांमोना मा सानदों लोगोफोर कमेन्ट खालामहर लोगोफोर नोंथांमोना अबावबाफोर माने नुबाय बायोबा तो खोन्थाहरदो आरोना आरो जायफ्रानाखि गुवाहाटीयाव थायो गुवाहाटी सिटियाव थायो लोगोफोर नोंथांमोना अननानै एसे नोजोर होबानो जाबाय जे नोंथांमोना माने नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा नोंथांमोना मदद खालामोबासो मोनफिननो हागोन नंगौना नङा लोगोफोर तो बेनो आरोना अननानै नोंथांमोनखौ खावलायहरबाय लोगोफोर बे एथ' उन्दै गथ' जोनोम जानानै एसेबा गोबावानो जायाखै तो लोगोफोर बेखायनो नोंथांमोना अननानै आरो बिसोरनि थाखाय अननानै बिसोरनि थाखाय माने खामानिखौ मावबानो जाबाय आरोना अननानै एसे सानै हयै नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय आरोना जे गुवाहाटीफ्रावनो दङबो जानो हागौ बा अबेबा साइड बाइकफ्राव लानानै थांदोंबो जानो हागौ आजिखालि किडनेप खालामग्राफ्राबो सुथुरफ्राबो बुहुद दङ नंगौना नङा लोगोफोर तो बेखायनो नोंथांमोनखौ माने साइड बाइकफ्रावबो एसे खबर लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिखौ जों गावजों गाव हेफाजाब खालामलायाबा सोर हेफाजाब खालामनो नंगौना नङा लोगोफोर तो बेनो आरोना आं जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि मानसि गोमानाय मानाय बेफोरबायदि खोनायोबा नुयोबा जोबोद दुखु मोनो आरोना तो न'खरनि मानसिफ्रासो माने बुहुद दुखु जायो तो आलाय सिलाय जायो जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया नै बेफोरबायदि जायो आरोना न'खरनि मानसिफ्रा तो मा खालामदों बबेयाव दंहैयो मारै दं मारै गैया जानाय लोंनाय थिग गैया जायो आरोना न'खरनि मानसिफ्रा तो बेखायनो लोगोफोर बिथांनि माने बिथांनि दे फिसाया माने अननानै खबर हरनो थिनदों आरोना जायफ्रानाखि सोरबाफोर नुयोबा लामाफ्राव बा गुवाहाटीफ्राव सोरबाफोर नुबाय बायोबा खोन्थाहर होननानै बुंदों आरोना तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय नोंथांमोना अननानै आंनिफ्राय नङाबाबो बिथांमोननि दुखुखौ साननानै एसे सानै हयै खामानिखौ मावबानो जाबाय आरोना अननानै तो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम खावलायनाया बेनो जे जोंनि बर' हारियाव सासेल' नङा सानैल' नङा गोबां हिनजावफोर बेफोरबायदिनो गोमायो मायो बेफोरबायदि आरोना हिनजावफोरल' नङा हौवाफ्राबो गोमायो आरोना तो दाखालि बावैबो माने सासे सेंग्रा गोमादों आरोना बबाव गोमानानै दङ तो दासिमबो माने निउस मोननाय जायाखै आरोना बिथाङा दाबो गोमानानै दङ तो बिदिनो जायो लोगोफोर तो बेखायनो जोंनि बर' हारिखौ माने मोजाङाव लाखिनोबा अननानै नोंथांमोना जों बर' गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ होननानै माने नोंथांमोना अननानै हेफाजाब खालामबानो जाबाय आरोना तो आंनिफ्राय बुंनाया बेनो आरोना लोगोफोर तो आंबो नुयोबा माने आंबो खोन्थाहरगोन तो बेनो आंनिफ्राय साननाय आरोना तो लोगोफोर मा होनबावनो जोंनि बर' हारिखौ गोबां बेफोरबायदिनो सुथुरफ्रा नारसिननो नाजायो आरोना तो बांगाल हारसा बिसोरबायदि जाथिफोरा माने जोंनि बर'खौ सैया आरोना मेगन सायो बिसोरो जोंनि बर'खौ नारसिननो नागिरो जेरावबो गासिबो खामानियावनो बिथांमोना जोंनि बर'खौ डाउनाव दोननो नागिरो आरो तो बेखायनो जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा जादों लोगोफोर तो नोंथांमोना अननानै हेफाजाब खालामदो लोगोफोर बिथांमोननि न'खर नैबे हिन्जावनि न'खरखौ तो आरो बे उन्दै गथ'आ जोनोम जानायानो गोबावानो जायाखै तो खमसे खम मास मोननै मोनथाम बेफोरबायदिल' जादों आरोना तो बेसेबां दुखुनांथाव होनबा लोगोफोर तो आं नोंथांमोनखौ खावलायहरबाय लोगोफोर अननानै नोंथांमोना जेरावखिया नुवा मानो खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो भिडिअखौ शेयार खालामथार आरोना लोगोफोर जे बयबो नुहैनाय बायदि
जे जों बर' हारि गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ होननानै शेयारल' खालाम आरोना बेनो आंनिफ्राय नोंथांमोननि जे लुबैनाय थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम दाबाव थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय